नार्जारी बिथाङा बोरमा बेदर बानायगासिनो लोगोफोर दै नाय बोरमा बेदर ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां नामा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम ना मा बुङो हा ओमफ्राय खोथाया जाहैबाय बिनो सासे मा नांगौ सिख्लाखा सासे नांगौ हाबा जागोन बिथाङा दासिमबो हाबा जायाखै मथा मथि बैसोआ जाबाय हाबा जानो बारबायनो बारनाया थेवबाबो सेंग्रायानो नुयो नालाय सेंग्रायानो नुयो ओमफ्राय दा बुस्थु बेनो इनो सासे सिख्लाखा नांगौ दरमाबो मोनो बियो मथा मथि 28-30 दरमा मोनो न'आबो बिराद मोजां सारि साइडे वाल पाकानि न' बिथांनि न'आ बहामोन पाठशाला बिथांनि न'आ लोगोफोर बिथांनि थाखाय हिनजाव सासे नांगौ दा सोरबाफोर दोङोबा बे कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय बा कमेन्ट खालाम आंखौ मेसेज हर ओमफ्राय बिनियाव मोनगोन लोगोफोर दै सिन्था खालामनाङा मानसिया मोजाङानो सानफ्रोमबो जौ लोङा मालाबा जौथ' लोंनायाथ' लोंजायो बिथाङा बिथांनि थाखाय सासे सिख्लाखा सासे नांगौ मथा मथि बैसो नांगोन हिन्जावसा ना नोंजों मिलायनाय आरो बैसोनि लोगोआव खुनु खोथा गैया खालि बिनिफ्राय 5-10 बोसोर उन्दैबाबो जागोन ना मानसिया एसे मोजां जानांगोन स्वभाब चरित्रफोरा मोजां जानांगोन बास नै खेबसे देखायलाय मोजाङै मानसिखौ नै बिथाङा नै आरो माबाफोर जुदि एकदमबारे गोनांथार खोथा सोंनो दङबा फन नाम्बारखौ लानानै सोंहरबानो जाबाय रायज्लायबानो जाबाय बिथाङा नै बेनो हिन्जाव सासे नांगौ ना मा बुङो गासिबो भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर दङबाथाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय दै